खुलुमबाय लोगोफोर आंनि गोदान मोनसे भिडिअ फिन खनसेबाव बरायबाय ओमफ्राय दिनै आं नोंथांमोननो बे जायगायाव माने सिक्रेट मोनसे खोथा खोन्थानो फैदों माने गावनि अजनखौ मारै खमायगोन आरो अभारवेट जानायखौ मानो होनबा आं जेब्ला एभिएशन कोर्स लागासिनो दंमोन बे टाइमाव आङो माने 68 केजि जाबायमोन दायो आङो माने बिदिनो 58 इदिफोर जागोन आरो ओमफ्राय मास मोनसेनि गेजेरावनो खमायनो हायो नोंथांमोना आंनि भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आं दायो खालामनानै देखायगोन मारै खालामनांगौ मानो होनबा गोबां मानसिफ्रा माने बहुत कनफिउज जायो आरोना गावनि अजनखौ मारै खमायगोन मा खालामगोन मा खालामा जास्ट 5-10 मिनिटनि खामानि आरो बियो सानफ्रोमबो फुं बेलासि खालामनो हायो उदै खालियाव जानायनि सिगां स' थारैनो खमायथारो आरो बेखौ खालामोबा ओमफ्राय आं दायो खालामनानै देखायनोसै नोंथांमोना नायलांबाय था तो 68 to 59 केजी की ये जो 9 केजी की जर्नी है ये रोशिता आपको बताएगी खाली एक्सरसाइज ही नहीं फूड पे क्या क्या इसने कंट्रोल किया वो भी आगे वीडियोस में बताएगी आज के लिए सूर्य नमस्कार चलो लोगोफोर नायलांबाय थादो आं स्टार्ट खालामनोसै माने नोंथांमोना गासिबो स्टेपखौ खालामजोबनो हायाबाबो माखासे स्टेपखौ खालामनो हागोन होमबाबो बेजोंबो खमगोन आरो बे दा थ' स्टार्ट खालामनोसै पुरा गाहायाव माने हासिमहालागै आखाइखौ माबानांगोन खनसेयाव जानाय नङा सानफ्रोमबो लासै लासै खालामबाय थाबा जागोन आरो ओमफ्राय बेखौ दांनानै दायो आथिं थोनैखौ गा बिदि आरो पुरा पिटिक्राय ओमफ्राय आथिं थोंसेखौ आगोलाव लाबोनानै माने बिदि खालामोबा आरो बडिनि शेपफोराबो बिराद मोजां थायो आरो सिख्लाफोरनि थाखाय जानजियाव फिसा जालाङो उदैया हाबसोलाङो आरो एसे कनसेन्ट्रेट खालामनांगौ दायो आं जास्ट नोंथांमोननि एक्सप्लेन खालामनो थाखाय रायलायदों ओमफ्राय बिदि योगा खालामबा नोंथांमोना खालामबा रायलायनाङा आरो थ' दायो थोंसे आथिंखौ आरो थोंसे आथिंखौबो इदि हां लानांगौ आरोना हांखौबो होनानै लासै हगारनांगौ थ' दायो मोननै आखाइखौ बिदि उनथिं लांनानैहाय उननि आथिंखौ बिदि मेङो बिराद गोबावजों खालामदोंना
लायो बिदि फुरा जिरायनानै बियो खनसेनो जानाय नङा दै सानफ्रोमबो माने लासै लासै खालामबाय थाबा जालांगोन आरो मोदोमा बेन्ड जालांगोन ओमफ्राय जबरदस्ति बेन्ड खालामनाङा गावनो लासै लासै जालांगोन खालामबाय थाबा खालामनायाव बिदि जानो हागौ आरो बिदि सहैथारनाय नङा आंबो बांद्राय खालामबाय थायैखाय बिदि जालांबाय माने दायो अजनाबो बारायाखैना इयाव डिउटि खालामफैनायनिफ्रायनो बारायनो हायासै ओमफ्राय जानाय लोंनायबो एसे प्रब्लेम जायो नालाय इयाव ओमफ्राय बारायनो हायासै आरो ओंखायनो आं खालामबाय थायाखै सिगां खालामबाय थायोमोन ओमफ्राय रेगुलार खालामबाय थाबा मोदोमा माने बेन्ड जानांगोन ओमफ्राय फार्स्ट खालामजेननायाव बिदि एसे खस्थ' मोननो हागौ आरो बिदि माने दा गाहायसिम थांथारा जानो हागौ Okay, pardon. Dayo almost जोब्बाय जास्ट इदि दलर जिरायनानै हायोबा इदि खालामनो हायो आरो ओमफ्राय हायाबा इदि जिरायबाबो जागोन सिदानो बिदिबा माने नोंनि मोदोमा एकदम फिट जागोन आरो इयाव फिसा बिखायाव गोजौ इदि जालांगोन सिदा जिरायनानै थानानै एसे ध्यान होबानो जाबाय आरो माने हांखौ ओरै लासैनो गोजौ बोखोनानै बोख्ला इदि ब्रिद इन ब्रिद आउट आरो ना फुङाव खालामबाथ' प्रे खालामनो हायो आरो ना सुबह करने से मतलब ध्यान भी दे सकते हैं प्रे मतलब आज के लिए ऐसा कुछ सुबह को अगर आप करते हैं पॉजिटिविटी आती है हाँ ताकि पूरा दिन पॉजिटिविटी रहे माने पूरा दिन मोजां थायो आरो फुङावनो इदि खालामबा प्रे खालामनो हायो जेब्ला नों ब्रिद इन ब्रिद आउट खालामो दिनै सानसेनि थाखाय आरो इदि मोखाङाव ओरै बिलिरनानै शान्ति मोनो आरो गोसोखौ एकदम थ' दिनैनि भिडिअ'आ जोब्बाय आसा खालामो नोंथांमोननि थाखाय माने हेल्पफुल जागोन माने गावखौ माने मारै मोदोम देरनायनिफ्राय लाखिनो हायो कन्ट्रल खालामनो थाखाय आरो ना 5 to 10 मिनिट्सनिल' आरो इयो ओमफ्राय नोंथांमोना मोनफ्रोमबो स्टेपखौ खालामनो हायाबाबो अरजाया माखासे स्टेपखौ लासै लासै खालामलांबाय था थ' आन्दाज मोनगोन आरो नोंथांमोना गावनो खालामबा मारै माने मोदोमफोरखौ रेजें मोनो आरो माने खम जामारो आरो अजना आं बिराद सिन्था जाबायमोन मारै अजन खम जागोन मा जागोन होननानै मानो होनबा एयारलाइनाव जायफ्रा मावनो नागिरदों बिसोरनि थाखाय अजन बारायाथ' बहुत प्रब्लेम जायो बयबो मिथिगौ आरो स' गावनि बैसोजों गावनि हाइटजों बेखौसो बिसोरो नायो आरोना गावनि BMI जों ओमफ्राय नोंनि गोजौआ खम ओमफ्राय नोंनि अभार केजिया बांद्राय मोदोमा माने अजना बारा जाबायबा नों रेजेक्ट जागोन इदि आंबो सिगांहाय माने मोनसे इन्टारभिउआव थांदोंमोन इन्डिग'नि बेयाव आं अभार वेटनि थाखाय माने रेजेक्ट जादों आरोना आं 8 केजि बारा दंमोन आरो स' ओंखायनो जायफ्रा एयारलाइन थांनो गोसो बिसोरो माने बेखौ दैलि स्टार्ट खालामनाया मोजां आरो दिनाव जेसेखिनि हायो एसेखिनि खालामनो हायो जास्ट ओंखाम जाखांनाय लोगो लोगो खालामनो नाङा आरो एसे उदै खालि नायनानै खालामबाय थानो हायो आरो जास्ट नायनायनि थाखाय थेंक इउ साफ्रोमनिसिमबो थ' दिनैनि थाखाय बे भिडिअ'आ बेयावनो जोब्बाय थेंक इउ बाय बाय